खुलुमबाय आं गयबारि ब्लकनि आइजो गांखंनि आफादगिरि आङो आइजो गांखंनि आफादगिरि जानानै जों दुलाराय बर' हारिनि बाथौ सिबियारि बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों फैबाय थानाय एप्रिल दाननि 4, 5, 6 खालाराव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमाजों लोगोसे तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा फालिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारकुसिनि बेन्दोङाव पथालकुसि गामिनि माइनाव फोथाराव खुंनो थाखाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिखायनो आङो दुलाराय बर' हारिफोरखौ बाथौ सिबियारि बिथांमोनखौ बे माइनाव फोथाराव फैनानै लैहोर लैहोर फैनानै बे दुलाराय बाथौ फोरबो फालिनायाव हेफाजाब होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो बे बाथौ गौथुमाव जोंनि आसामनि गाहाय गिबि मन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफआबो थागोन। बेनिखायनो आङो आइजो गांखंनि जानानै गासै जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोनखौ खावलायहरो लैहोर लैहोर फैनानै जों बे एप्रिल दाननि 4, 5, 6 खालाराव बयबो जयै हेफाजाब होफैयो बाथौ गौथुमखौ खुंनायाव।